दिनै जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि अफिसाव फैनानै चीफ इलेक्शन कमिशनर अफ इन्डियानि नेहाथारि एबा इलेक्शन कमिशननि सेक्रेटारि बिथांनि गेजेरजों चीफ इलेक्शन कमिशनर अफ इन्डियानिसिम थांनाय 20 जुन तारिखआव आसामनि एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिफोरनि सायाव डेलिमिटेशन प्रसेसनि जि ड्राफ्ट प्रपोजल फोसावनाय जादोंमोन बे ड्राफ्ट प्रपोजला जोंनि थाखाय गोजोनथावना आजावथावना जायाखै। मानो होनब्ला जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्टआव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया गासै 15टा एसेम्बलि सेगमेन्ट जोंनो होनाय दिन्थिदों। नाथाय बे 15टा एसेम्बलि कन्स्टिट्युएन्सिफोरनि गेजेराव जोंनो खालि 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौल' ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ दिन्थिदों। बांसिन 9टा एसेम्बलि सेगमेन्टखौनो जेनेरेल कन्स्टिट्युएन्सि हिसाबै फोसावदों। व्हेरेज जोंनि बिटिएडि ओनसोला भारत संबिजिरनि 6थि सिडुलाव 2003 आवनो दाजाखाबायमोन। बे हिसाबै जोंनि बिटिएडि ओनसोलाव भारत संबिजिरनि आर्टिकल 332 सब क्लज 2 आ एप्लाइ जानांगौमोन। नाथाय थांनाय 20 जुनाव जि ड्राफ्ट प्रपोजल फोसावदों बे ड्राफ्ट प्रपोजल फोसावनाय मथे 6टाल' एसेम्बलि सेगमेन्टखौ रिजार्भ दिन्थिनायनि जाहोना जाबाय आर्टिकल 332 सब क्लज 1 खौसो बाहायदों। आर्टिकल 332 सब क्लज 2 खौ बाहायाखै। बेयो भारतनि संबिजिरखौ भायलेट खालामनाय जादों। बेखायनो दिनै जोङो साजेसन होफैदों। सिगांनिखौ जोङो अबजेक्सन होदों, आपत्ति दरखार दिन्थिदों। ओमफ्राय दिनै साबमिट होनाय साजेसननि गेजेरजों जों खावलायदों जे गासैबो 15टा एसेम्बलि सेगमेन्टफोरखौ भारत संबिजिरनि आर्टिकल 332 नि सब क्लज 2 मथै ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ दोनथ'नांगौ। बेजों लोगोसे मा जाबावदों, थांनाय 20 जुन अक्ट'आव फोसावनाय ड्राफ्ट प्रपोजल मथे क'क्राझार पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिखौल' ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ दिन्थिदों। बेखौबो जों बिजिरनानै नुनो मोनदों जे आर्टिकल 330 सब क्लज C खौ बहाय एप्लाइ खालामाखै। आर्टिकल 330 नि B क्लजखौसो बाहायदों, B सब क्लजखौसो। गोदो 1976 निफ्राय क'क्राझार पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सि नाम्बार 5 आ आर्टिकल 330 सब क्लज B नि आन्दाराव बेखौ ट्राइबेलनि रिजार्भ दिन्थिनाय जादोंमोन। बे एखे प्रभिजनावनो दिनै सोनानै जास्ट जोंखौ बुरखायनो नागिरदों। जोंनि डिमान्डआ जाबाय रोखाखा, बिटिएडिआ जिहेतु 6 सिडुलनि आन्दाराव दाजाखाबाय। बेखायनो क'क्राझार पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सियाबो आर्टिकल 330 सब क्लज C मथे बेयो दाजानांगौ। बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि 2 एसेम्बलि सेगमेन्ट, बाक्सा जिल्लानि 2 एसेम्बलि सेगमेन्ट, बे 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै उदालगुरि नामजों भारत संबिजिरनि आर्टिकल 330 सब क्लज C मथे बे उदालगुरि समस्तिखौबो ट्राइबेल रिजार्भ पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सियाव दाना होनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। आरो बेजों लोगोसे माखासे एसेम्बलि सेगमेन्टफोरनि एलाइनमेन्टफोरखौ जों सिगाङाव साजेसन होनायनि बेरेखायै उल्थां फाल्थां खालामजोबदों आरोखि। बेखायनो बेखौ कारेक्सन खालामनांगौ होननानै जोङो खावलायदों। जोंनि दाबिखौ जों दैखांदों आरो। ओरैनो नोंथांमोना मानो फैदों दिल्लीयाव? बर' माहारि फरायसा आफादा दिनै चिफ इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ जोङो दिल्लीयाव लोगो हमफैदों। दा बे जोंनि थांनाय 20 तारिख जुननि जि मोनसे ड्राफ्ट डेलिमिटेशन बे जोंनि चिफ इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बे मोनसे इस्यु खालामदों। दा बिनि सायाव क्लेम्स एन्ड अबजेक्शंस एन्ड साजेशंस दा बेखौ लानानै जोङो बिथांमोननो जों मेम'रेन्डाम होफैदों। जाय मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो डिमान्ड खालामदों दि बिटिसि 6 सिडुलनि सिङाव दि जोंहा 2 पार्लियामेन्टारि सिट्स जानांगौनि
जि मोनसे दाबि दङमोन दे बिथांमोना क'क्राझारखौ रिटेन खालामनानै एसटि आव होफिनबाय दा बेयावहाय जोंहा बेखौ जों गनायनानै लाबाय नाथाय जि 2007 2007 नि जि मोनसे प्रप'जाल दंमोन दे बिटिसि 6 शेड्युलाव पार्लियामेन्टारि सिट्स मोनसे बारायबावनानै उदालगुरिखौ पार्लियामेन्टारि सिट्स बानायनाय दा बिनि सायावहाय जि मोनसे डिमान्ड दंमोन बेखौ सिफायनानै नन 6 शेड्युल एरिया जेरै दरं मोनसे पार्लियामेन्टारि सिट्सआवहाय उदालगुरि आरो बाक्सानि मोननै 6था एसेम्बलि सिट्सखौ हरनायनि बेलायावहाय जों खुनु गोजोननाय गैया दा बेखौ जों क्लेम खालामफैदों दे उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ होफै पार्लियामेन्टारि सिट्स बानायनानै एसटि रिजार्भ बानायनांगौ आरो बिटिसि आव आर्टिकल 330 सेक्सन C नि मथे बे जोंहा मोननांगौ दे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलावहाय पार्लियामेन्टारि सिट्सआ 330 सेक्सन C नि बादे जे रिजार्भ जानांगौ जों बेखौ जों डिमान्ड खालामफैदों आरो बेजों लोगोसे जितु अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 शेड्युलाव जितु जोंहा 15था एसेम्बलि सिट्स जाबाय 15था जे आसाम लेजिस्लेटिभ सिट जाबाय दा बे सिट्सखौबो as per 332 आर्टिकलनि मथे जितु एसटि रिजार्भेशन बानायजोबनांगौ दा बेयावहाय बेखौ लानानै जे जोंनि इलेक्शन कमिशना जे ट्राइबेलफोरनि राजनितिक अधिकार as per the 330 आरो 332 नि आर्टिकल बादे बिथांमोना दिनै जोंनो होनांगौमोन नाथाय बेखौ बिथांमोना सिफायनानै बे आयेनखौ भायलेट खालामनानै बिथांमोना जोंनो होआखै बिनि थाखायनो जों क्लेम्स एन्ड अबजेक्शन्सखौ दिनै होफैफिनदों बिथांमोना खम समनि गेजेराव 20 तारिख आरो 21 तारिखनि गेजेराव आसामाव थांगोन आरो जाय आफादफ्रा दिनै 11 तारिखनि गेजेरजों क्लेम्स एन्ड अबजेक्शनखौ होफैगोन बिथांमोनजों सावरायगोन दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जों दिनै होफैदों जाहाथे ट्राइबेलफोरा 2003 आव 6 शेड्युल जेरै भारत सरकार आरो जोंनि बिग्रायारि BLT फोरजों दाजानाय जे मोनसे ट्राइबेलफोरनि मर्यादा बे मर्यादाखौ जे जोंनो ट्राइबेलफोरनि राजनितिक अधिकारनि थाखाय होदोंमोन बेखौ जोङो दिनै भायलेसन खालामनायाव गसंथानो एबा बेखौ जों बिख'नानै लानो आरो बेखौ जोङो आयेन मथे जों बिथांमोनजों चेलेन्ज खालामनो थाखाय जे जोंनि बे ड्राफ्टखौ मेम'रेन्डामखौ बिथांमोननो जों गथायफैदों आरो जोंनि ट्राइबेलफोरनि राइट्सखौ पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेशननि गेजेरजों जोङो दिनै लानो हानांगोन नङाबा जों गोबाव सम सोमावसारनाय गोबाव सम जों आन्दोलन खालामनायनि खुनु ओंथि थानाय नङा आरो बेनि सायाव जोंनि गासैबो बर'नि माहारियारि आफाद एबा नन पलिटिकेल आफादफ्राबो खौसे जानानै जाहाथे अरायसम जोंनि राजनितिक अधिकारखौ जों लानो हायो आरो जोंनि बे बर' हारिनि थांनानै थानायनि राव हारिमु धोरोम जोंनि अट'नमि जोंनि राजनितिक अधिकारखौ जों भारत बादे सबसे देरसिन डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों लानो हायो गोजोन्थों।